गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों गुड निउज जोंनि समाजनि थाखाय फोसाबनो थाखाय नैबे XNDP बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो नाजाबोनायनि गेजेरजोंहाय दाबो बिथांमोनहा सेल्वेशन फाउन्डेशन मोनसे मुंनि इउनाइटेड फरामा XNDP बिथांमोनहा दिनैहाय ड्राग्स जानायफोरखौहाय फोजोबस्रांनो थाखाय मोनसे मोजां स्टेप लानायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय मोनसे कुइसना फैदों रायजो राजाफोर नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। गासैबो जोंनि बर' समाजनि गेजेराव बयबो मोजां बारहावा आरो गोजोन थासारिखौ लाबोनो हायो आरो गोग्गो समाज दानो हायो आरो गोग्गो हारि जोङो दानो हायो आरो गोजौ थाखोनि एडुकेटेड मानसिफोर जेन' जोंनि समाजाव जोंनि हारियावहाय जायो। दानो बे समावहाय मोनसे प्रश्न फैदों दिनैहाय XNDP बिथांमोनहा इउनाइटेड फरामा जे स्टेप लाबाय बिथांमोनहा नैबे एबसु बायदि मेंनानै थागोन नामा? बै समावहाय गोबांथार समाव एबसुफोरा गामि गामि हाबनानै जौ संग्राफोरखौहाय बर्थम दिख्रुबबोनाय आरो बेबायदिनो बथलफोर दिख्रुबनानै होनाय आरो जोंनि बर' समाजावबो बेफोरखौ गिनायनि गेजेरजोंहाय बेबायदिनो हाग्रा बारियाव दोनखुमालायनाय फबनानै दोनखुमालायनाय बेबायदि जोङो माबाफोरखौहाय थासारिफोरखौ जोङो नुदोंमोन आरो एबसुआ मोजां स्ट्रं भाबै लादोंमोन। नाथाय जोङो दानि एबसुफोरखौहाय 100आव 90% गासैबो राजनितिकआव ओंखारनाय आरो गाव गावनि फेस भेल्युफोरखौ बारायनानै लानानै राजनितिकआवसो थांनायखौ जोङो नुनो मोनदों। नैबे इउनाइटेड फरामनि मानसिफ्राबो उननि राजनितिकफोरखौहाय नैबे BTC इलेक्शनखौ बिथा लाखिनानैसो बिथांमोनहा जेरैहाय एम्बुफोरा एम्बु फिसाखौनो होन एम्बु गिदिरफोरखौनो होन एम्बु थेरेफोरखौनो होन एम्बु बंलाफोरखौनो होन जेब्लानाखि नैबे बिथांमोनखौबो जोङो नुनो मोनो नैबे चैत्र मास फैनाय लोगो लोगोनो बिथांमोनखौबो फिसा फिसा गाबनायखौ जोङो खोनानो मोनो आरो जेब्लानाखि बैसाग जेठ मास फैयो बे समाव फुरा गाबैजोबनायखौ जोङो नुनो मोनदों। दाबो नैबे इउनाइटेड फराम बिथांमोनहाबो नैबे नेक्स्ट इलेक्शनखौहाय बिथा लाखिनानैसो बिथांमोनहा नैबे जेब्लानाखि बैसाग जेठ मास जायो बे समावल' गाबगोन नामा? ना बिथांमोनहा नैबे समाजखौ फोसाबखाङागौमानि कन्टिनिउस खालामलांबाय थागोन मावलांबाय थागोन बे मोनसे प्रश्न फैदों। बिनिखायनो नैबे भिडिअखौ शेयार खालाम नैबे इउनाइटेड फरामनि माखासे मानसिफ्राबो मोनहैनाय बायदि बिथांमोनाथ' सिगांनिफ्रायनो बेबायदिनो गोबांथार जौ दखानफोरखौ जोख्रुबबोनाय आरो बेबायदिनो गामियावहाय जौ लोंनानै थाग्रा मानसिफोरखौहाय दावराव खालामग्रा मानसिफोरखौ फैनायनि गेजेरजोंहाय लावथि सासन खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांमोना सिद्दा खालामबोनायखौ गोबांथार आङो गोसो गोरबोजों वेलकाम खालामनानै लायो आरो मोजां मोनदोंमोन आरो समाजावहाय एसेब्लाबो बिथांमोनहा गोजोननाय आरो जौ लोंग्राफोरखौ खमायनो हाबोदोंमोन होननानै आङो बे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय दाबि दैखाङो। दानो नैबे थानाय नैबे UPPL सरकारा BTC सरकार दानो सालायबाय थानाय बिथांमोनहा फैलार जाबाय नामा? फैलार जानायनि जाहोनावहाय नैबे इउनाइटेड फराम बिथांमोनहा गोसो गोरबोजों गाबखांनानै बे सेल्वेशन फाउन्डेशनखौ गायसननो गोनां जाबाय नामा? इउनाइटेड फरामखौबो दिनैहाय मानि थाखाय गायसननाय जादों जोङो बयबो मिथिगौ। दिनै XNDP फोरनि अभाब अभिजगफोरखौहाय मुंख्लंफोरनि अभाब अभिजगफोरखौहाय नैबे UPPL सरकारा जेबो मावनो हायैनि जाहोनावहाय बिथांमोनहा दिनै इउनाइटेड फरामखौ दानो गोनां जादों। रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर आंनि बुंनाया जुदि असैथोब्ला नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों बुंहर आङो नेक्स्ट बारावहाय जेन' रावखौबो बेबायदि जेन' सोंखारिया। दिनैहाय जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर UPPL सरकारखौ जोङो फेलें जानाय। दानो जुदि नैबे इउनाइटेड फराम मानगोनां बिथांमोनहाबो जे स्टेप लाबाय दिनै बिथांमोना अन दा स्पट मोनोब्ला बहाय बुनानै सासन होनानैबो फोजोबगोन नामा? आं बिथांमोननोबो मोनसे आंनि जे बेक्तिगत गियाननि थ्रुयैहाय बिथांमोनखौहाय आं हरनो सानदों। बिथांमोनहा जाय सुबुंखौहाय दिनैहाय हमनो मोनगोन बे समावहाय बे ड्राग्सखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों सोरनिफ्राय मोनदों बेखौ बिथांमोना गुदिसिम थांनानै गुदि बिफांखौनो हास'गोन होननानै आङो सानो। आरो दिनैहाय गासै बिमा बिफा न'खरनि सुबुंफोरखौबो आङो दिनैहाय बे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय गुरैयै खावलायहरनो सानदों। दिनै नोंथांनि बिसाज्लाफोर नोंथांनि फंबायफ्रा जुदि नोंथांनि बिदा फंबायफ्रा जेन'
बेफोर गासै ड्राग्स जानानै जेन हमजाया बिनिखायनो सिगां सतर्क साबधान जानाया मोजां जेन नोंथांनि गन्थंफोरा मोखांफोरा जेन समाजावहाय हासि खुसियै ओंखारनो हायो जेब्लानाखि नोंनि बिदा फंबाय न'खरनि मानसिफोरा जेन ड्राग्स जानायफोरावहाय बबेबा जायगाफोराव जुदि हमजागोन बे समावहाय नोंथांनि मान सन्मान जाति बंसनि मान सन्मान गासैबो थांगोनखौ जोङो नुहुरखायो बेनिखायनो गासैबो जेसेबां हायो नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालाम आरो नैबे इउनाइटेड फरामनि बिथांमोना बेसेबां गोख्रों थांखि बिथांखि लादों बेखौहाय नोंथांमोनहा खोनासंनानै नायलांदो रायजो दिनैनि नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरि साल्वेसन फाउन्डेसन बा रिहेब सेन्टाराव जोङो बारग' एनडिबि बा इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ जि समनिफ्राय एक्स एनडिबि बा इउनाइटेड फराम एक्स एनडिबि जों दाना लादों बे समनिफ्रायनो जोंनि इउनाइटेड फरामा जोंनि माखासे समस्याखौ मावलांनायनि गेजेरजों आरो जोंनि माहारिनि जेनेरेशननि सायाव दानि जेनाखि माखासे एन्टि ससियेल खामानि मावबाय थानाय बे एन्टि ससियेल खामानिखौबो जोङो बोरैबा माहारिनि गेजेराव हाबनानै जों बोरै समस्याखौ समाधान खालामनो हायो बे बुस्थुखौ नोजोर बोनानै जों इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ जिखुनु समाव माहारिनि बिपद आफद जायोब्ला जों बेयाव हाबगोन होननानै जों आगान होगोन होननानै जों बुंनाय जादों थिग बेबायदिनो दिनैनि नैबे थिथागुरियाव थानाय रिहेब सेन्टारनि रिहेब सेन्टारखौ दैदेनग्रा मेडाम डाइरेक्टर दं आरो लोगोसे फंबाय बिमलमोननि दैदेननायनि गेजेरजों जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि मिरुनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि गेजेरजों बेयाव मोनसे हाबाफारि लाजागोन नामा बेबायदि सावरायलायनाय जों दिनैहाय बेयाव बाहागो लादों मेन उद्देश्यआनो जाबाय मा दिनै जों बेवहाय उद्देश्य बाहागो लाफैनाय उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि दानि जेबो जेनेरेशना नैबे थिथागुरि थानाय रिहेब सेन्टारावहाय 60+ नि बारा माखासे ड्राग्सजोंहाय माखासे नांथाबनानै थानाय गथ'फोरखौ दिनै नैबे केम्पआवहाय दिनै बिथांमोना फोसाबबाय थादों बे सेंग्राफोरनि सायावहाय जोंखौ दिनैहाय फंनैसो एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों बुजायनो थाखाय आरो बे सेन्टारनि गेजेरजोंनो सारा बुहुमाव सारा आसामाव जोंनि बे माखासे एन्टि ससियेल खामानिखौ जोङो माबोरैहाय फोजोबनो हायो बेखौ जोङो दिनै गुबुनफोरनो जों सावरायदों जों एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै जों बेखौनो बुंबाय थागोन जिखुनु समावनो जोंनि बर' माहारिनि जेसेबां सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्राफ्रा जिबायदि मोनसे गाज्रि आखल आखुजों दिनै आग बारायदों बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै जोङो सिन्था खालामनो गोनां जादों जों दिनै गार्जेन हिसाबै जों साननो गोनां जादों दिनै जाय जोनोमगिरि बिमा बिफा दिनैहाय गाव गावनि फिसाफ्रा बेबायदि अबस्थायाव फैयोब्ला दिनै साफ्रोमबोनि बिमाफ्रा दिनैहाय सिन्था खालामनो गोनां जादों दा बेनिखायनो दिनै जोङो जेसेबां हायो एसेबां इउनाइटेड फराम जानानै दिनै जों मोनफ्रोमबो रिहेब सेन्टाराव थानानै दिनै जों हाबनानै एवारनेस प्रग्राम खालामलांगोन आरो बे गाज्रि हुदानिफ्राय जों माब्रैबा मोजाङै लाबोनो हागोन बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै जोंबो बाहागो लादों बेखौनो आं खावलायनो लुबैदों नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों मोनफ्रोमबो जायगायाव इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ दिनै सिगांनिफ्रायनो जिखिनि हायो जोङो दिनै मदद होबोदों आरो बेल' नङा माखासे सेक्सुयेलफोर दिनैहाय रेस्टुरेन्टनिफ्राय लानानै बारफोरनिफ्राय लानानै हटेलफोरनिफ्राय लानानै जोङो जोंनि माहारिनि गेजेराव जेसेबां माखासे एन्टि ससियेल खामानि मावग्रा दिनै बेखौहाय जोङो दिनै सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों आरो बुंनायल' नङा जों मावबोदोंबो जों हमबोदोंबो आरो बे प्रग्रामा बे हाबाफारिया जेसेबां इउनाइटेड फराम एक्स एनडिबि थांना जागोन एसेबांनाखि जोङो बे खामानिखौ जों मावलांगोन बेखिनिखौनो दिनै बे खौरां नोंथांमोननि गेजेरजों दिनै फोरमायनाय थाबाय आरो आसा आरो मिजिंथिदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे जोंनि बारग' एक्स एनडिबिजों बा इउनाइटेड फरामजों हमजायैनि सिगांनो जाहाथे बयबो गावबागावनो जाहाथे दिनैनि जितु चेनेलनि गेजेरजों जिखिनि खौरांखौ मोनगोन नोंथांमोना बयबो कनसियास जानाया मोजां आरो बयबो लाइमोन सेंग्रा सिख्ला जाहाथे दिनैबो सोलायनाया मोजां आरो बेसिकलि आं दिनै बुंगोन जोंहा एसेब्लाबो फिसाफोरनि जुदि एसे भुल जानाया बेसिकलि बिमाफोरनाव एसे बांसिन दायथ' थायो बिमाफ्रा जेब्ला फिसाफोरनि सायाव एसे एनै फंसे फंनै बुङो आंनि फिसाफ्रा बिदि नङा आंनि फिसाया बे आखलखौ खालामाखै
बेफोरबायदि दिनै बिमाफ्रा फ्रायानो बानस'नो नागिरो फिसाफोरनि माखासे भुल मावनायखौ जेब्ला जाथाय जायो अब्लासो दिनै बिमाफोरा दिनै दाहा खालामनो बाध्य जायो बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि सोमोन्दैनि गेजेरजों दिनै फरायनो जानानै खावलायनो सानदों साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ जाहाथे बेबायदि इन्डिसोसियेल खामानिनिफ्राय जोङो सेभ खालामनो हायो बेखौ जों खावलायबाय आरो जिखुनु समावनो जोंनि मिउजिक दिनैनि रेडिअ सेन्टारावल' जों प्रग्राम खालामाखै गुबुन गुबुन मिथिं दावथिं खालामनानै बेखिनि माथोखौ जों होबोदों बे मेसेजखौ जों होबोदों आरो इयुनाव जों होलांबाय थागोन आसा आरो मिजिं थिदों जोंनि सेन्टारनि जेसेबांनाखि लाइमोन सेंग्राफोर दङ बिथांमोनखौ जों जेसेबां हायो एसेबां काउन्सिलिं होनायनि गेजेरजों जोङो एसेब्लाबो जों बुजिहोनो हागोन मोजाङाव लाबोनो हागोन जों बेखिनि आसा आरो मिजिं थिनानै दिनै बे प्रग्रामखौ जों खालामनाय जादों थेंक इउ আমি ইউনাইটেড ফরাম অফ এক্স-এনডিপি আৰু সালভেশন ফাউণ্ডেশ্যন যৌথভাৱে ড্ৰাগছ বিৰোধী অভিযান যিটো চলি আছে আমাৰ সংগঠনৰ ফালৰ পৰা আমি এইটো কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিছোঁ আৰু সেই সূত্ৰে তাৰ ধাৰাবাহিকতাৰ হিচাপে আমি আজি এটা অনুষ্ঠান ৰাখিছোঁ প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ যে আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্ম যিসকলে আজি পথভ্ৰষ্ট হৈছে সেই সকলক আমি কেনেকুৱা আমাৰ মূল সুঁতিলৈ আনিব পাৰোঁ সিহঁতক পুনৰ এটা ভাল জীৱন দিব পাৰোঁ সমাজৰ মাজত আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক সুস্থ এটা সবল সমাজ গঠন কৰিবলৈ কাৰণে তেওঁলোকে যাতে আগবাঢ়ি আহিব পাৰে তেনেধৰণৰ এটা আমি কাউন্সিলিং প্ৰগ্ৰাম আমি ইয়াত আজি ৰাখিছোঁ তো আপোনালোকৰ মিডিয়াৰ জৰিয়তে আমাৰ ৰাইজক গোটেই আমাৰ বড়ো তথা অসমীয়া যিমান আমাৰ অসমৰ জাতি জনগোষ্ঠী আছে মই সকলোকে আহ্বান কৰিম যে এই যে বৰ বিষ ড্ৰাগছ এইটো এটা আমাৰ সমাজৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা প্ৰত্যাহ্বান হৈছে গতিকে এই সামাজিক যিটো ব্যাধি শিল্পীলকৈ আমাৰ সমাজখনক আমাৰ নৱপ্ৰজন্মক আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক যে ধ্বংসৰ গৰাহলৈ লৈ গৈ আছে ধ্বংসৰ গৰাহত ঠেলি দিছে ইয়াৰ পৰা আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক বচাবলৈ কাৰণে আমি সকলোৱে এটা আন্দোলন কৰিব লাগিব এটা সমাজে ইয়াত আগভাগ ল'ব লাগিব নহ'লে কোনোবা এটা সংগঠনে ইয়াক অকলশৰীয়াকৈ এইটো সফল কৰিব তোলাটো সম্ভৱ নহয় গতিকে আমাৰ যিমান জাতীয় সংগঠন আছে ধৰ্মীয় সংগঠন আছে সকলোৱে একেবাৰে তৃণমূল পৰ্যায়লৈকে গ্ৰাছৰুট লেভেললৈকে ইয়াৰ বিৰুদ্ধে আমি অভিযান চলাব লাগিব ইয়াৰ বিৰুদ্ধে আমি এটা সংগ্ৰাম গঢ়ি তুলিব লাগিব নহ'লে আমি আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক আমি ধ্বংসৰ গৰাহলৈ ঠেলি দিয়া হ'ব আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক মানে অন্ধকাৰ পথলৈ যাব তো ৰাইজক মই আহ্বান জনাইছোঁ সকলোৱে বৰ বিষ ড্ৰাগছ জুৱা যিমান সমাজ বিৰোধী কাৰ্যকলাপ আছে সকলো ক্ষেত্ৰতে যাতে ৰাইজে এটা আন্দোলন গঢ়ি তোলে